बारहुंखा आंनि साननाया जाफुंबायलै बारहुंखा गेस वाट मा हा आंखौ दिनै हाबिलिया फन खालायदों ए हाबिला नंमारगौ आरो औ हाबिलियानोथ' हाबिलिया जाया सोर जानो हाबिलियानो बे आं बिनि माथोखौ सिनायोना मा बुङा हाबिलियालाय बुंनाया माने गोबां रायज्लायनोथ' हायासै बाट हाबिलिया नाम्बारा दङ आरो मा फानि जादों मिथिबाय आं एसेबां गोजान फाग्ला बायदि बेखौ नागिरनानै थांदों बे गुवाहाटियावसो दंहैनो पल्टन बाजाराव अ आदा गेजेर साननायफोरा मिस्टेकबो जानो हानाय माया मिस्टेक जानांगौब्रा जाम्बा माया मिस्टेक जानो हाबिलियानोब्रा मानो थगायनो बेलाय आंखौलाय हाबिलियानो फन खालायदों आंखौ गुवाहाटियाव दं होननानै बुंदों आरो आं दा गाबोन थांगोन गुवाहाटियाव आं मा हाबिलियानि माथोखौ सिनाया नामा जोंहानावनो मास मोनसेनि बारा थांदों बिनि माथोखौ सिनायजोबो आं माबायदि रायज्लायो बेनिफ्राय नों मा थांगोन नामा येस ब्र गाबोन थांगोन आं गुवाहाटियाव नोंबो थांबाथ' ओंखार आं थाङा एगजाम दं आं हारसिं थांगोन नोंलाय गुवाहाटियावलाय अबाव नागिरना थांनो बेखौ आदा आरे सिम्पोल पल्टन बाजाराव थांगोन फन खालायगोन लोगो हमगोन दा फन खालायनो र' फना नाङाबालाय मानो नाङा बेलाय गामिनि गावलिया जायगा बायदि मोनदों नामा नोङो नेट नाङि गुवाहाटियाव जेरावबो नेट नांखायो ना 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 नों फोथायाखै नों हाबिला होननानै आंखौ ओरैनो बुंबाय थानाय बायदि मोनदोंना नोङो नङा आदा माने फनाव आरो हमनो हायाना नंगौलै नोंनि जानो गोनां बाजैयानो र' आं नोंनि सिगाङावनो फन थुना रायज्लायनानै देखायनि र' फन खालाय नों हाबिलखौ र' आं नोंनि सिगाङावनो फन खालायनानै देखायनि र' बे सेवनाय मबाइलाबो साला डिसप्ले थांबाय आदा नाम्बारानो मोननाय नुजाया र' कल लगा दङ र' थेवबो डिटेल्सआव दङ माबायदि डिसप्ले थाङा मबाइलालाय आखाइनिफ्राय बारग'दोंमोन बाइक माबानायाव आयाबा मबाइलखौ अफ खालायदोंना खालायाखै आदानि सिगाङावनो मबाइला गाबबासो र' नांगोन मा तुतल' बुंबाय थाखो बेलाय आया सुइस अफ खालायबाय खोमा अबाव नांनो आदा ओइ तुत बुंबाय दङ उनाव नांगोन बे माबाफोर खालामना दोनदों खोमा मबाइलखौ चार्जफोर गैया खोमा दायो रायज्लायगोन र' आंनाबो मबाइला चार्ज गैया चार्ज गैया खोमा हाबिलानि मबाइला सुइस अफ जादों बेनिखायनो चार्जफोर होनो हानाय बियो जायखिया दायो फन नांगौब्लानो नोंजों हाबिलाखौ रायज्लायगोन आं जागोन औ जागोन दे ला आया आदाजों बेबायदि खालायनानै मोजां खालायासै एसेबां गिदिर नंखाय मानो खालायखो आया मानो बेबायदि खालायखो आदाजों हाबिला नङिखौनो हाबिला होननानै बेजों नंखाय बेखाय रायज्लायहोदों बेयो मोजां खोथा जायासै आदाया बेसेबां अन्थ'बाथ'नो बेखौनो नंगौ साननानै थार साननानै बेबायदि सानबाय थादों माब्लाबा थारखौ मिथिब्ला आदाया आइखौ माब्लाबाबो निमाहा होनाय नङा आयाबो माने एसेबां सेलफिस मानो आया गावनिखौल' बेबायदि सानबाय थायो आदानि लाइफनि बागै मानो सानाखै बियो एसेबां गिदिर नंखाय बुंनायनि सिगां आया खेबसे साननांगौ फिसालानि थाखाय बियो मोजां खालायाखै बेफोर नंखाया आदानि थाखाय मोजां नङा आदाया माब्लाबा बेफोर नंखायनि थाखायनो माबा मोनसे खालायफ्लांगोन नुदोंना दा आदाया एसेबां खुसि मोननानै दङ हाबिलिया फन खालायदोंमोन होननानै गाबोन गुवाहाटियाव थांनो ओंखारलायलांबाय आदाखौ एसेबां गिदिर थगायनायनि गोनांथि गैयामोन ना आया हाबिलाखौ नागिरना मोनामोनब्ला बे हारसिंनो फैफिनखागौमोन मानो बेबायदि खालायनांगौ आया थांनाय समावबो बेबायदिनो गोबां गोरोन्थि मावबोदों नामा जायनि थाखाय बाबाया जोंखौ गारनानै थांदोंमोन आइनि बेबायदि आखलफोरनि थाखायनो जोंफोरखौ बाबाया गारनानै थांदोंमोन नामा आया मोजां खामानि मावासै बिराद गिदिर गोरोन्थि मावबाय आया गावनि फिसाज्लाखौनो गिदिर दुखु होनाय बायदि जासिगोन आया नागिरना मोनाब्ला हाबिलानि फनखौ मोनाबा आरो बेसे दुखु मोनबावगोन बियो लासैनो मालाय बावगारलांसिगौमोन लोगो मोनामोनब्ला गावनो हारसिं नाथाय दा हाबिलाया फन खालायदोंमोन होननानै मोनथिनानै आदानि गोसोआव आरो बांसिनसो बेफोर मोजां मोननाय अननाय बेफोर बांसिनसो जागिबावसिगोन दा आं खिन्थानो गोसो जायो आदानो बे हाबिला नङा आयासो होननानै नाथाय खिन्थाब्लाबो आयाबो रागा जोंगोन आरो खोथाया बांद्राय गिदिर जालांगोन मा होनना खिन्थानां मा होनना आइनि बारगा थांनो गिदिर नांज्लाय खमलाय जागोन आयानो मानो बेबायदि खालायनांगौ आदाजों हमनो हायाखै आं हाबिलानि फन नाम्बारा मानो नाङाखै चार्ज होदोंमोनब्लाथ' दहायनिफ्रायनो चार्ज होबाय दं बियो दासिमथ' अन जानांगौमोन मबाइला दाबो माथो नांलानो एबारथ' माबा सुइस अफसो बुंदों हनै सुइस अफसो होनगासिनो मानो बेबायदि जाखो हाबिला नोंनि नाम्बारा मा खोथा मार आं बेसेबां रंजादोंमोन हाबिलानि नाम्बारखौ मोनबाय होननानै मानो सुइस अफ मबाइला मा खालायदों
आं गाबोन फुङावनो थांगोन होननानै सानदोंमोन मबाइलानो सुइच अफ माथो आंथ' बिनि एड्रेसखौ मोजाङै मिथिया पल्टन बाजार होननानै बुंदों पल्टन बाजाराबा अबाव इसिबां गिदिर गुवाहाटि नोगोरावलाय आं माबायदि नागिरहैनो मानो नाङाखै हाबिला नोंनि फना मा खालायदों नोङो मबाइलासो बायखो ने नोङो सुइच अफसो खालायखौ ने मा जाखो मानो नांला फना मानो नांला प्लिज फनखौ नांनाय खालाय आं नोंखौ फन खालायगासिनो हाबिला नोंनि फना मानो बेबायदि नाङा जाना थागौ प्लिज ना बेयो अबावबा जबफोर मावदों नाइट डिउटिफोर बिनिखायनो सुइच अफ खालामना दोनदों मबाइलखौ औ बेबायदिबो जानो हानाय बेयो अबावबा बेथ' जेराव थांदों खामानि मावखागोन ना बेबायदिनो दे अबावबा नाइट डिउटिफोर मावदों खोमा बियो खेबसे बियो कम्पानियाव जब मावहैगोन होनना बुंदोंमोन ना औ बेनो दे बियो डिउटियाव दं खोमा बेनिखायनो मबाइलखौ बेबायदि खालायना लादों गाबोन फुङाव फन खालायबावसिगोन आं दिनै जाहां गोलाव लानानै सान्थि उन्दुनो हासिगोन आं नङाब्लाथाय बेसे टेनसन जाबाय थायोमोन आं रनिया थांगोन होननानै दिनैनिफ्राय थांखाला बियो आरो हाबिला जानाथ' रायज्लायखाबाय दा आं बेबायदि खालायदों हाबिला जानानै रायज्लायनानै दिनै मबाइलखौ सुइच अफ खालामना दोनबाय दा रनिया मोजाङानो जासिगोन होनबानि आं हाबिलाखौनो गाज्रि सानखासिगोन बियो केरेक्टार लुज बियो फन खालामजांनानै मबाइलखौ सुइच अफ खालामना दोनबाय औ होनबानो मोजाङानो जाबाय बेबायदियानो मोजां जाबाय लासैनो रनिया सैयै जालांगोन हाबिला बेखौ थगायदों होननानै हारसिंनो बुजिखासिगोन होनब्लाना रनिया दे हाबिला बेखौ मोजां मोना बेनिखायनो मबाइल सुइच अफ खालामना दोनदों होननानै बेनिफ्राय लासैनो बावगारलांगोन बियो जेबो टेनसन गैला आंहा नालाफारा गामिनिबो टेनसन गैला हाबिलानिबो टेनसन गैला बिन्दास गाबोननिफ्राय अफिसावबो थांनो हाखासिगोन दिनै सानसे उन्दुलांसै जेबो टेनसन लायालासिनो उन्दुखौनो लांनो हाला माथो आङो खनले बे हाबिला बे मुङाल' आंनि खर' दिमागाव रिंसार फैगासिनो आंनि खर' मेलेम गोसो देहा बै दहायनि बाथ्राफोरखौल' गोसोखांफ्लांबाय थादों आं बेफोरल' फैबाय थादों आंनि खर' मेलेमाव बेखौल' गोसोखांबाय थादों आं उन्दुखौनो लांनो हाला आं आरो आंनि मेसेजनि मोनसेबो रिप्लाय हराखै रनिया एसेबां टाइमथ' बिजि थाया मानसिया आरो एसेबां समथ' मानसिया मबाइल नायालासिनो थाया खेबसेथ' रिप्लाय हरनो हागौमोन ना आरो नङाबा फनखौबोथ' खालायनो हागौमोन ना बियो एसेबां मिस कल नुनानैबो आंनि मेसेजफोरखौ नुनानैबो खेबसेबो हरासै बियो एसेबां बेबायदि खालायदों आंखौ रनियालाय आंखौ मोजां मोनबोगोन ना मोजां मोनखाला खोमा बियो आंखौ आसायानो बायजोब्बाय आंना रनिनि गोसोआव हाबिलाखौ माबोरै गैया खालायनो हागोन आं बेफोरखौ सानै खर' साजोब्बाय आङो उन्दुनोथ' ओंखारलांखाला बारहुंखाखौनो फन खालायनो नामा जायखिजाया गाबोननो खालायसिगोन दे बारहुंखाखौ फन खालायगोन आं गाबोन खामानिखौनो फोजोबनो हाला 6टा जालायलांबाय नामाथाय जोदौखौबो गोदान बायनांसिगोन टेबोलसो थांजोब्बाय सान्दुं ओंखारबोबायानो 6टा जाबाय खोमा माबार खामानिफोरखौ फोजोबना ओंखाम संना गालांनो हाबा टेनसन गैला राजानो थाबनो खामानिफोरखौ फोजोबना सफैनो हानायबा मोजां जागौमोन राजाखौ दोनहैनांगौ मा आरो नांबावाखै फना हरसे ट्राइ खालायबाय सुइच अफ दा आरो सोरांनानैबो ट्राइ खालायबाय दाबो सुइच अफबाव मा खोथा मा जाखौ हाबिलानि नाम्बारा डिउटिफोराव थांनो हानाय होननानै सुइच अफ खालायनो सानदोंमोन दालाय अबावथो दाथ' सोरांलायलांबाय 7टा जालायलांबाय मानो दाबो सुइच अफ हाबिलानि मबाइला आं दिनै गुवाहाटियाव थांगोन होनना सानदोंमोन मानो सुइच अफ मबाइला प्लिज हाबिला फनखौ अन खालाय मानो सुइच अफ खालामना दोनदों नोङो मानो बेबायदि खालायबाय थायो नोङो हाबिला आंखौ आंनि फारसे नोंहा गोसोआव अननायानो गैयाबा आंनि फारसे नोंनि गोसोआव जेबो फिलिंआनो गैयामोनब्ला मानो फन खालायनाय नोङो आंखौ मैया मानो फन खालायनाय एसेबां साननि उनाव नोङो आंखौ गोसोखांनानै फन खालायदों आं मा होनना बुजिना लानांगौ दा बेखौ दिनै आरो मबाइलानो बेबायदि जाना थाबाय मानो बेबायदि खालायदों नों हाबिला मबाइलखौ अन खालायना प्लिज मानो दुखु होयो आंनि गोसोखौ अनाबा मोजां मोनोबा मानो फन खालायना आंखौ एज्रां हरनाय प्लिज अन खालाय मबाइला हाबिला सानफोरखौनो गोलावथार मोनदों थांनाय बायदिनो मोनाखै माब्ला गुथारखौ लोगो मोनगोन रबिबारनि साना माब्ला फैगोन सानफोरखौनो गोलावथारसिन मोनदों आं माबा सानखौनो थाङि बायदि मोनबाय थादों गुथालखौ लोगो मोननो थाखाय हांखुर जाबाय आं गुथालखौ जुदि आं बे जोनोमाव लोगो मोननो हाया आंनि जिउआ अराय समनि थाखायबो आसाबादि जाना थागोन माब्ला बे समा फैगोन माब्ला गुथालखौ लोगो मोनगोन माब्ला आंनि गोसोनि खोथाखौ फोरमायनो हागोन इसोर जाया जाफ्लाङा जेबो प्रब्लेम लाबोनाङा आं जेनेबा गुथालखौ मोजाङैनो लोगो मोनो
बाबु अख्राङाबो एडमिसन जाखाबाय स्कुलाव थांसिगोन बाबुखौबो स्कुलाव होनो हाबाय बे टेनसना गैला दा मोनसेल' गोसोनि थांखि दङ आंहा कुटारखौ लोगो मोननाय दिनै माबा सिबनाय जायगाफोरखौबो बांद्राय मोनदों आं थाब जायासो मोनसिबाय आं ओजों राजाखौ स्कुलाव दोनहैनांगौमोन दिनै गिबि सान राजानि दिनै गिबि स्कुलाव थांगोनखाय राजाखौ आं दोनहैनो नागिरदोंमोन सिबनायखौनो सिबखांला माथो दिनै माबा बांद्रायसिम मोनदों आं माब्ला जोबगोन टाइमफोरा बेसेबां जाखोथाय 9टायाव न' सहैनायबा हामगौमोन हागोन ना हायाथाय जोबगोन ना जोबा खामानिफोरा आंना गिबि स्कुलाव थांगोन दिनै राजाया हारसिं साहस मोनाना खामानिफोरखौ माबोरै फोजोबनो हानायबा हामगौमोन आबा नों दिनै खामानियाव थांगोन ना औ आबा थांगोन मानो माने आबा मिस्ट्रिफोरा फैगोन होनना बुंदोंमोनलै दिनै न'खौ नायलांनो जायगाफोरखौ मारै खालायो मारै मायो न' लुनाया नों थाबनो फैनो होनांगौमोन 10टानि सिगाङावनो आंथ' 10टायावनो सहैनांगौ दिनै खामानियाव थेवबो एसे लेट जाब्लाबो जेबो नङामोन आरो खिन्थु सुटिसो मोननाय नङा खोमा आं दिनै खोथाया बेबायदि जाबाय देनाय होमबा आं हेड मिस्ट्रिखौ फन खालामना लिंहरनि दा थाबनो फैनो हायो ना हाया बाबा थाबनो फैनो हायाबाबो नोंनो थाथ'दो नोंनाथ' निजेनि दखान एसे गोबाव जाबाबो जेबो नंला बेथ' नंगौ बाबा आं सुटिबो लानो हायो नाथाय दा नोंबा न'फोरखौ माबायदि मा खालायनो नागिरदों बाबा आंनालाय मा नोंसोर जायखिजाया गावनि गोसो बायदि दिन्थिबानो जाबाय दे होमबालाय